गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ जिल्ला एबसुनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 54थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 9, 10 आरो 11 दिसेम्बर 2022 खालाराव सानथामनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों सालाकाथि दख'रा एबसुनि सिङाव थानाय दगरपारा गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि मावख' मैया 10 अक्ट'बराव बडलेण्ड दरबार न'मानि साखाथियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेताजों लोगोसे सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव आरो ओनसोलनि सानसुमै समाज सिबियारि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव बेखेवना होनाय जायो। 12 अक्ट'बराव NLFB आफादनि नैथि गायसनथाइ सान। नैथि गायसनथाइ सानखौ क'क्राझार आरो उदालगुरियाव मेहेरगोनाङै फालिनो थाखाय NLFB आफादा साखाफारा। 12 अक्ट'बर 2022 मायथाइयाव NLFB आफादा 2 बोसोर आबुं जानो थांगासिनो दं। बेखौनो नोजोर बोनानै क'क्राझारनि सान्दामारि NLFB केम्प आरो उदालगुरिनि सनाय NLFB केम्पआव फालिनो थाखाय थिरांथा लानाय जादों। गासै बर' रायजो राजाफोर आरो एक्स-एनडिबिफोरखौ बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय खावलायदों NLFB आफादनि गाहाय नेतारि एन पानजारि बिथाङा। लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानो खावलायदों NLFB हान्जानिफ्राय। घुस लानायनि देयाव उदालगुरियाव एक्साइज डिपार्टमेन्टनि सासे सुबुंखौ हमबाय। डाइरेक्टर भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि थान्दै हान्जाया उदालगुरियाव सासे सुबुंखौ घुस लानायनि देयाव ग्रेप्तार खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 40,000 घुस लानाय समावनो आबगारि बिफाननि कनस्टेबल तरुन बसुमतारीखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आइजो माहारिनि सायाव इनाय अयथासार खालामनाय जाथाया दिनैबो बांदों। गसाइगाव जोथोब दाबिना बिसिनि सायाव इनाय अयथासार खालामना खोमा बिसिदों। गसाइगाव महकुमानि सिमुलटापआव जोथोब दाबिना बेरखांदों मोनसे मुगैथाव लाजिथाव जाथाय। फिसायानो जोथोब दाबिना खोमा बिसिना होदों गावनि असे बिसिखौ। जुलिनि 4 बोसोर उनावबो गावनि असे फिसायानो दोहोन दौलत दाबिना अयथासार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। गावनि बिसिनि सायाव 50,000 रां दाबिनायखौ हिन्जावनि गोरिब नखरा होनो हायैयाव फिसाया खोमा फारसे हासिदों। सरकारा मावना होनो हायैखौ सुनिल नार्जारिया मावनानै होदों। चिरां जिल्लानि तिरिमारनि सम्पाबति दैनि दालांखौ लानानै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गोदै गोदै खोथा होना थगायो होनना ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद होदों। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो सम्पाबति दैयाव दालां गैयिनि थाखाय 40थासो गामिया जेंनाजों भुगिनांदों। चिरां जिल्ला फुलगुरि पिसिटिसिनि सिङाव थानाय तिरिमारनिफ्राय क'क्राझार तिनालि थांग्रा सम्पाबति दैनि जेंनाया सुस्रांजायाखै। बे दालांखौनो मेसें बोथोराव थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि सुनिल नार्जारिजों लोगोसे सानै सुबुंफ्रा 2 लाखसो रां खरसा खालामना औवानि दालांखौ दिनै लुफुंना होयो। थामहिनबा दिनैनि सानाव जयै रायजो राजाफ्रा बेखेवना होयो। फगेराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय शक्ति आश्रमाव डिउटि मावबाय थानाय समावनो सिनाय मोनै दुथांफ्रा सासे हमगार्डखौ बुनानै गालांदों। बुनानै जखम जानाय हमगार्डखौ महम्मद आली होननानै सिनायथिनाय जादों। बुजानानै जखम जानाय हमगार्डखौ गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार भबानिपुराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। सोरबा दुथांफोरा अरखौ सावना गालांनाय अजद। खरगेश्वर बसुमतारीनि 3 थाला बिल्डिंआव सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव अर लगायना होदों। सिखावफोरा खरगेश्वर बसुमतारीनि टाटा मबाइल कारनि बेटारिखौबो खावनानै लांदों। क'क्राझार पुलिस बिफान आरो अर खोमोरग्रा बिफाना अरखौ खोमोरनो नाजायोब्लाबो लाख रांनि खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।